बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। गावनि बेरफुसार बिबुंथि लाखिनायनि थाखाय बयजोंबो सावरायजानाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ फिन बेरफुसार बिबुंथि लाखिदों। बे बाराव राकेश ब्रह्मनि थिराव गणेश कछारी। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि गणेश कछारीया बे बुहुमनिनो बयनिख्रुइबो लासिसिं मानसि, मानोना बिथाङा एडाल्ट फिल्मनि एक्टर। बिथाङा जुदि देरहानांगौब्ला तामुलपुर ओनसोलनि जेसेबां आइजोफोर दङ, बे आइजोफोरनि सायाव बिथांनि गाज्रि मेगन थागोन आरो बिथाङा बेखौनो सुबिदा लायै लायै थांनाय समाव जिबादि लंथंनि मोनसे फिल्म बानायना रायजोनि सिगाङाव देखायदोंमोन, बेखौ बिथाङा बार बार खालामगोन। गणेश कछारीया 1000 निफ्राय 2000 सिमल' भट मोनगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा गणेश कछारीजों लोब्बा गैया, मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा दा समाव UPPLजों बिराद खाथि सोमोन्दोआव दं। आं आगोलावबो बुंखाबाय, बिथाङा प्रमद बर'जों गोबां खेब रायलायदों आरो जोंजोंबो गोबां खेब रायलायनायनि मोनसे लामा बहनगासिनो दङ। हाग्रामा महिलारि बिथांखौ गोजोन मोनसे समाज दानायनि सार्थआव बिथांखौ UPPL दोलोआव बिराद वेलकाम होनना। नगाव पुलिसा सापुरुमुग रेल स्टेशननि साखाथियाव 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमो आरो बिसोरनिफ्राय 120 ग्राम ड्राग्स बोखांनो हायो। दायनिगिरिफोरनिफ्राय बोखांनो हानाय ड्राग्सनि बेसेना बाजाराव 85 लाख रांनि जागोन। 4 दायनिगिरिफोरखौ सितारा बेगम, आइनुल हक, रशिदुल हक आरो उदिकुल इस्लाम होननानै सिनायनो हादों। बै 4 दायनिगिरिफोरनि गेजेराव आइनुल हकआ हानजानि दैदेनगिरिमोन। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ तामुलपुर बियाबनि उदां बिजाथि गणेश कछारीखौ एडाल्ट सावथुननि एक्टर बुंनायखौ लानानै बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारीआ गोख्रों रावजों सोंखारियो। बिथाङा बुङो दि खुगानि रावफोरखौ हमथानानै बुंनाया उचित। राकेश ब्रह्म बिथाङा जानला मानला खोथाफोरखौ बुंदों। राकेश ब्रह्मआ गोदोनो बारा सम नांनाय नङा। 5 बोसोरनि उनाव इलेक्शनाव थांफिननो नांनायनो सहिस्लाबनाय नङा राकेश ब्रह्मआ। ससियेल रेसपन्सिबिलिटि लाखिनानै बाथ्राफोरखौ बुंनांगौ होनना। लोगोसे राकेश ब्रह्म बिथांखौ खुगा हमथानानै बाथ्रा बुंनो खावलायो। बिथाङा ससियेल मिडियायाव मोनसे भिडिअ'आ भाइराल, जाय भिडिअ'आव बर'नि फावखुंग्रिफोरनि सावगारि होनानै फुजायाव सोरखि खेला होनायखौ नुनो मोन्दों। बर'नि फावखुंग्रिफोरनि बेबादि सावगारि होनानै फुजा मेलाफोराव जुवा एबा सोरखि खेला होनायखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गोख्रों रावजों सोंखारिदों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि थांनाय साननैसो सिगां बर' फावखुंग्रिफोरनि सावगारि होनानै फुजायाव सोरखि खेला होनाया लाजिथाव एबा दुखुनांथाव जादों। बेफोरबायदि समाजारि बेरेखा खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थानो नांगौ आरो जायफोरा बेफोरबायदि फावखुंग्रिफोरनि महर होनानै सोरखि खेला होदों बिसोरनि सायाव राहा लानो पुलिस बिफानखौ खावलायबाय होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों। लोगोसे बारग' NDPफोरा सरकारनि हेंथायै हानजा सुरनायनि सायावबो बिथाङा बुङो दि NDPफोरनि रांखान्थियारि अनसुंथाइ होनाय, केसफोरखौ फोजोबनाय, थांना थानायनि राहा खालामनाय बायदि खामानिफोरखौ सरकारासो मावगोन। बेनिखायनो सासे सानै NDPफोरनि बाथ्राखौ लानानै थासारिखौ दुंहाव खालामनो नाङा आरो गासिबो एक्स NDPफोरा सरकारजों थाफानानै खामानि मावलांनो नांगोन होनना बिथाङा बुंथिबावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।